हामबाया फारो बाछाइबारी ट्रिं कमिटिनि जत आदं रग्नो बाछाइबारी साब जुनाल चेयरमैन मचां तापस देव बर्मानो ते आमचाइनि जत ताकुक ते बुकुक संनो नरनो पाइफ्लाय हामबाया फारै आं गोबां कक साग्लाक किसिसा ट्रिंनि कगनो आं सानाय लाइबुमानि कगनो सानाय मो ट्रिं तामो व्हाट इज दिस ट्रिं तिप्रायरा बुफ्रो आचाइखाबो चिनी लाइबुमाव सिजाक दंगो 184 जन चिनी राजा रोग राजत्व खैमानी इतिहास 118 नम्बर राजा जे राजानि बुमुं हामतरफा एबा जुजारुफा बेंगलनि अर्थात वानसारकनि राजारकबो युद्ध खालायै ताबुकनि बांलादेशनि गोबां मा जागा चीनी राजा जुजारुफा जखन जय खालायका अब विजयनो मुइतु खालायनायनि बागै युद्ध जिदिमानो मुइतु खालायनायनि बागै चीनी बिसि ताल सालनो गणिनानि बागै कैलेंडर चेंजाक खायचे आ कैलेंडर जखन चेंजाक फुरु जिशु ख्रिस्ट आचाइमानी 590 बछर उलो चीनी ट्रिं कैलेंडर चेंजागु तेबो खा तंथगै आं सानानि मुजुंगो वानसारुकनि कैलेंडर चीनी 3 बछर परे सेपं कैलेंडर आचायो तिप्रासारुकनि कैलेंडर राजा महाराजा 184 जन राजत्व खालाय थांनाय वंशधरनि कैलेंडर वानसारुकनि स्लाइफानो 3 बछर सिगां चीनी कैलेंडर आचायो चीनी तिप्रायरा चीनी राजा हामतरफानि सिमी इवेन ताबुक जराते त्रिपुरानि कैलेंडर गवर्नमेंट डायरी रगो नरक तिप्रा बिसि एबा तिप्रायरा आबो सिजाक नुकनाय है ताबुकनि जारा चेराई रक जारा 18 बछर 19 बछर 22-23 बछरनि चेराई रक अनेक बरकजों चीनी हुकुमो चीनी लाइबुमानो सिकमाजाक दिन नुखा है ट्रिंबो कमाई थांमानी चीनी मो तिप्रायरानो सकमरनानि बागै चीनी केनारक चीनी आरिरक चीनी लाइबुमानो सकमर सुगनानि बागै बरक चाइतखा फियाबा दफानो हामजागनाय बरक रक खरकताम खरकबुरी बरक रक बरं बुमुं गाइबो साइमानो फियाबा सानानि कगिया बरं परेबो गोबां मा बरक दफानो हामजागै राजा हामतरफानि आमालनि सिमी चीनी जे तिप्रायरा आ कैलेंडर नो रुतुगै ट्रिं तामो अमनति हास्ते गनांगै बरक प्रचार खालायफिरखायचे एवं एक समय आं मुइथु दंगो जारा ट्रिं बिसिकताल पालायनायनो सरकारनि बिरोधी हिनजागो जारा ट्रिं पालन खायनाय रगनो उग्रपन्थी हिनजागो किन्तु ताकुक तै बुकुक सं थामसा खलायै तिप्रासारक ट्रिं पालायमां जारा ट्रिं पालायनाय रगनो चाया हिन्नाय बरक रक पर्यन्त खोना फुंआइखाय बरक सानाय हैप्पी ट्रिं हनै बरकबो व्हाट्सएप मेसेज नै दिनै जों आरो फाइबो जाफायखाय बाछाइबारि हाय जागाव तिनि मो गोसांमानि जरावो दफानि ताकुक तै बुकुक संनो ट्रिं बिसिकतालनो लामजाक सकनानि बागै अरा आसुकजाक नुगै आं खा बेलाय तंथगो
salsarik nai borok kemai thangmani chini risa chini rimai chini kok borok jotono pogi thangmani tini oro thachingo nokla pharei nokla sibai oro mamita mosanai rok rosabai mosai thanga haite morok kemai thangmai mani kok borok pogdi kok borok resabmung pogdi Robindro Songit resabdi buini kok bai resabdi ahiklai chini saka pinjagi dikhaite tini kok borok resabmung resabai Tiprasarok nijeni custom nijeni culture no sentawisa rutugi tiklai manka rignai borong bagi coba ma khlaika kok borong bagi coba ma khlaika wan sukti tini ni oro jara sikla sikli phaijak rok mochini ha 5 বছর 7 বছর ya 5000 বছর chini rajarok শাসন খাই থাকমা মো chini ha haite chini wa hau chung sekjangman tini chini roman script bai kok borok sinano porjonto chung ma sanlai haite trini dino chini chuti rijakia edisi hapango জাতীয়তাবাদী বদল তীব্রামথা ফাইমানি উলো এডিসি আমচায়ও সিনিপানো বুবাগ্রানি নেতৃত্বে তিনি এডিসি ও হাপাঙ্গো চিনি তীব্রামথানি যে ক্ষমতা তংমানি বাগৈ এডিসি আমচায়ও ছুটি ঘোষণা খাইজাকা जों थानसा तङै তীব্রামথানো পাওয়ারও তুই তিনি এডিসি ও পানো जों ছুটি মান গাইতে जों যদি थानसा हायकै चबा ख्लाइलायै थानसा तंखादेंखाय खोना त्रिपुरा सरकार बोजोंनो छुटी घोषणा मा ख्लाइनाय जों थानसा मा तंनाय फाइनाय बिसिकतालो चिनि चबा तेबो राखथुम त्रिपुरासानि बागै हामारि फाइतुम त्रिपुरासा बियालो ख्लाइ मा तंमानि आ बियाल थेके जों मुक्त हंना नेंथुम जों जदि थानसा तंनि हांगाय ताकुग्रक हा कमामानि चिनि ते थागलाक चिनि कल्चर चिनि कोक चिनि रजाबमुं कमाई थांनारनो जों कासुइ मानग्लाक जों थानसा तंखाय जिमिसे एकमात्र चिनि कमाई थांमान मानैरनो जों रक्षा खालामनाय तिनि शुधु बाछाइ बारि ओया हास्ते गनांनिनो तामो उत्तर त्रिपुरा तामो दक्षिण त्रिपुरा खुवाई गुमती सिपाही जोला आमचायो तिनी त्रिंग उत्सव पालन मुंगै दङ I am so happy that someone from Telangana like Mr. Vishwanath Raju has come to see the Tring festival in Tripura. Delhi ni kaisa family phaijak ani office ti charaino ruhoi borka thalo Delhi ni Mr. Anuj Singla Nobo borka thalo mar horka Tring nainan bagai phayo. Some Mr. Naresh Yadav also came from Uttar Pradesh. Tini borok Tring bisiketalni utshabno nainan bagai phayo. Takuktei bukuksong tini jora kebang naharei kok sanani o joraya haipano जों चिनि मानथाय चिनि हानो जों रक्षा खालायनो हांगा जों थामसा खाय दाबि खालायमा दंनाय मोदाय रखफानसे साल बुरुम बुरुम खाबाय खुबाय खाय मानथायनो बोखानि मुसुमानो सानका हांके बोखा केबे लोङै बोखा बरै मोदाय रखफानसे कायतर फानसे बरक रंना आशीर्बाद खालायो Tiprasarok bo jodi thamsa tongoi Dilliwa achuk tongnai leader rokno chini ha kamai thangmani chini ha Tipra ha chini mohano chungno chini state chaloknani khomota redi Greater Tipraland ni khomota redi abo jodi chung pal baksake sanlai tongman kangkai ekdin sure abonobo kendriyo sarkar gosi manahar nai Angoko kotor sanan thanglak Tring ni mo monjo kasawo yokong sanan musungo Thainai din chini kaham nongnai Chini raja rogno
যিনি 184 জন রাজারক হা গোনাं নখ गोनां ক্ষমতা गोनां सिलाय पाथाम दै যারা শাসন খাই थांनाय আর রাজারক जोंनो যিনি কক যিনি তংমুং যিনি হা याफार क्लांगमोन बागिनो তিনি जों हा गोनां बरगुङै दङ जों केबनि हा दखल खायना नांगिया যিনি हा से फाय बांग्लादेशनि बरनक फाय दखल खायबायो हायचे ओ कगनो जों केन्द्रीय सरकारनो बुजगै मा सानाय जों केबनि सेकिया जोंसो सेक जागौ सेकजांमां जों तंनानि जागा गरै गायचे बिनि बागै जों दिनै ग्रेटार त्रिपुरालेण्डनि दाबि तुबुनान नांगौ त्रिपुरा मथा जुदि दिनै क्षमताय फाय मान्य हांगे साब जुनाल भित्तिक आमचाय भित्तिक थाङै दिनै त्रिंन पालन खायजाग्ला कामुं बिनि बागै ताकुक दै बुकुक संनां गबकनाय आनि कयमुं दंनाय 1433 सालो जिनि त्रिपुरा एरा बिसिओ जिनि समाय तांमुं अमस मांनाय जों त्रिपुरासा थामसा दंनाय जिनि मामथायनि बागै जों थामसाके जबाक लायनाय दिनै तंथक सालनोबो जों पालनो तंथक लायनाय नरगनेके वान सुकमाननाय दिनै तंथक सालो ताङै वानामा सिंसा कग्रनो बसा वानामा सिंसा कग्नोमन बागिन मा साओ जों जुदि थामसा तंया हंखाय तै वाइसे किरिमा सिंसा सालचिनि साकाव फाइ मानो जों थामसा तङै जबा ख्लाय चिनि अधिकारनो जों आदाय खायमान खांके ओ हा मचिनि हां फिनाय महाव जों शासन खायमाननाय चिनि गमाय थांमानि जतनो जों रुथुगै मान फिनाय जतनो बेलाय बेलाय हामबाय फाइनाय 1433 त्रिपुरा एरा बिसिचिनि बागै जत बियालो क्लाय तंनाय ताकुक दै बुकुक संनि बागै हामारि तुबै भाई दं ईश्वर जोंनो हामारि रिथं अमसे कक सावैना आंगानि कक दम थाक्का त्रिपुरा दफाय लोकथं जतनो बेलाय बेलाय हामबाय ते हैप्पी ट्रिंग हामबाय बेलाखौनो हामबाय चिनि पान्डानि नारायकरा चिनि बरं गोनां विधानसभानि आदब मोजां अनेमेस दे बर्मा बिनि नांकुकमानि कक फाइरक जन कासारमानि बागै फायदे चुंतिनि चिनि नारायकरानि कक कासारमानि हाइकेनो चिनि बखाओ समाय तांगै चिनि बसकांनि लांमाओ चिनि बसकांनि जेनेरेशननि बागै चिनि बसकांनि लाइफमानि बागै जों फायदे समाय तांलायनो फायदे जों ताबो हायनो हाय मोसामं रोजामं फायजों थांलायनाय ताबंनि जरानो जों दिनै हासालनि फायजा खेरेंबार मुकुम बदल खेरेंबार मुकुम बदल